खुलुमबाय लोगोफोर गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो लोगोफोर जाहाथे जेब्लानो आं भिडिअ आपल'ड होयोब्लानो नोंथांमोनाव थाबैनो मोनहैयो। ओमफ्राय लोगोफोर भिडिअ आपडेट होयाथ' बिराद गोबावसैमोन माब्ला मास मोनथाम थांखो आंनो पात्ताखौनो मोनाखिसै। ओमफ्राय बेबायदिनो भिडिअखौ दिनै लाबोगोन गाबोन लाबोगोन समफोर लाबोगोन बेबायदि सानैनो भिडिअखौनो लाबोनायानो जायाखिसै। जायफोर बिथांमोनाथ' इउटुबाव भिडिअ आपडेट होयो बिथांमोना मिथिखागौ माब्ला मास मोनसे मास मोननै दिना बारलाङो बेखौ पात्ताखौनो मोना होननानै। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ आं जास्ट फर नोंथांमोननो बाबा बिश्वकर्मा फुजानि आपडेटनि बादै फोरमायनोसै। ओमफ्रायथ' लोगोफोर जायफोर बिथांमोना हिन्दु धर्मनि एबा ब्रह्म धर्मनि बिथांमोनाथ' बाबा बिश्वकर्मा फुजाखौ मानो होनांगौ एबा बे फुजाखौ होआब्ला जोंहा न'खराव एबा जोंनि थांना थानाय जिउआव मा खहा जायो बेखौथ' एसेब्लाबो मिथिखागौ। अब्लाबो आं नोंथांमोननो एसे गुसुङै फोरमायनोसै बाबा बिश्वकर्मा फुजाखौ जोङो मानो होनांगौ एबा बेखौ होआब्ला मा जायो होननानै। ओरैनोथ' जोङो जेब्ला न'खरावहाय माबाफोर बिजनेस एबा माबाफोर गारि घराफोर एबा बाइकफोर गोदानफोर बायो एबा न'खराव माबाफोर बिजनेसफोर गोदान खुलिजेनो अब्ला जोङो बाबा बिश्वकर्मा एबा बाबा गणेशखौहाय जोङो मान होनानै गिबियै एबा स्टार्ट खालामजेननायाव बिथांमोनखौ जोङो मान होनानै खुलुमनाय जायो। बेनि अनगायैबो जोङो न'खरावहाय जेखि इलेक्ट्रनिक बुस्थुफोर गैया माने जेखि टेकनिकेलनि बुस्थुफोर गैया माने बा लहा लहिफोर गैया माने बेफोरखौ जोङो गासैखौबो बाबा बिश्वकर्मा फुजायावहाय जोङो मान होनानै खुलुमनाय जायो। आरो बेनि अनगायैबो गोबां जिरादफोर दंबावो लोगोफोर नोंथाङाथ' मिथिखागौआनो आं अब्लाबो गुसुङै होनाय जाहैबाय। जोंनि हिन्दु धर्म एबा ब्रह्म धर्मआवथ' बाबा बिश्वकर्मा फुजाखौ एबा बाबा बिश्वकर्माया बोराबोब्ला जोङो गारि मटर सालायनाय एबा माबाफोर कम्पानिफोर सालायनाय समाव बा कम्पानिफोरखौ नोङो स्टार्ट खालामनाय समाव एबा नोङो कम्पानिनि बिजनेस खालामनाय समावहाय बाबा बिश्वकर्माया बोराबोब्ला एबा बाबा गणेशआ बोराबोब्ला जोंनि बिजनेस मावनाय एबा जों मा साननानै एबा मा थांखि लानानै बिजनेसखौ मावामोन बेफोरो गासैबो फेलें जायो होननानै जोङो हिन्दु धर्म एबा ब्रह्म धर्मनि मानसिफोरा एसेब्लाबो फोथायनाय जायो लोगोफोर। ओमफ्राय बेनोसै आं गुसुङैब्लाबो नोंथांमोननो फोरमायबाय आरो लोगोफोर बेनोसै दिनैनि भिडिअ। ओमफ्राय जायफोर भिडिअखौ मोजां मोनदों बिथांमोना भिडिअखौ लाइक होदो आरो जायफोर बिथांमोना चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। बेनोसै दिनैनि भिडिअनि आपडेटआ। एबारनिफ्राय आङो भिडिअखौ रेगुलार लाबोनो नाजासिगोन लोगोफोर।